गिबियावनो दिनैनि बे बड'लेण्ड आइडल सीजन 2 नि ग्रेन्ड फिनालेआव नुजाथिफैनो हानाय आंनि बाहागो आंनि गेदेमा नोंथांमोनजों लोगोसे आंनि बयनिबो अनजाथाव आंनि फंबाय बिनानाव कन्टेस्टेन्ट बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। एक्चुअली आङो मेथाइ खनगोन होननानै बेवहाय फैयाखैमोन, नायनानै आरामसे जिरायनानै जोंना फंबाय बिनानावमोननि मेथाइखौ खोनासंगोन होननानै फैदोंमोन। एक्चुअली प्रेक्टिसबो खालामनाय जायाखै आरो मैया प्रग्राम खालामनानै दसेबो उन्दुनायबो जायाखै, बिदिनो ओंखारनानै डाइरेक्ट फैनाय जाबाय। गोदोनायाबो एसे बोरैबा जानानै दङ बायदि मोनदों आं। थेवबो आंनिनो गावनिनो खननाय दोंसे जोबोद सिम्पोल मेथाइ, जोबोद समायना मेथाइ। जोंनि नोंथांमोननिनो जायगानि सार्कसिजित खागलारि बिथाङा लिरिक्स होनाय आरो मानगोनां आदा अमर बर' बिथाङा मिउजिक होनाय बे मेथाइखौनो आं नोंथांमोननि गेजेराव खननो आखायाव लादों। माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाबाय। एक्चुअली आंबो नार्भास फिल खालामदों आरोना, दिनैनि बे कम्पिटिशनाव गावबो पार्टिसिपेट खालामनो बायदि फिल फैबाय थादों। थ' खननो लानि। We'll be right back.